राइन' क्लाब जोलुर ट्रफी बादायलायनाया थांनाय 11 अक्ट'बर खालि जोबनानै थांबाय। चिरां जिल्ला राइन' गेलेग्रा फोथाराव थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाब लोगोसे लाइब्रेरिनि बानजायनायाव थांनाय 22 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै गासै मोन 26 हानजानि गेजेराव बादायलायनानै थांनाय 11 अक्ट'बर खालि जोबथा सानाव आर'नाइ दावहारु आरो गुरु भाषा जोलुर क्लाबनि गेजेराव गोख्रों जोलुर बादायलायनानै आर'नाइ दावहारु क्लाबा टाइब्रेकाराव गुरु भाषा जोलुर क्लाबखौ 1 गलजों फेजेननो हायो। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमसिएलए अमर बसुमतारी, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि, ओएसडि डक्टर सांग्रां ब्रह्म, बिटिसिनि गेलेमु बिफाननि सिएसडि जसनाबती बसुमतारी लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। ओनसोलनि थागिबि आसामनि आरो भारतनि गासैबो थागिबिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुर्गा फुजानि जोबोद गाहाम हामलायथि जासिहरबाय। जाहाथे दुर्गा फुजानि सिबिनायजों लोगोसे साफ्रोमबोनि गोसोआव मोनसे गोजोन थासारि आरो जोंनि गेजेराव मोनसे गावजों गाव अनलायनाय सोमजिगोन होननानै मिजिंथिबाय। जों नुनो मोनो फुटबलनि बिथिङाव नोंथाङा जेरावबो बाहागो लाबाय थायो आरो मोनसे समाव नोंथाङाबो फुटबल प्लेयारमोन। बे बिथिङाव जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलफोरखौ फोजौखांनायनि बिथिङाव माबायदि गोख्रों पदक्षेप लानानै मिजिं लायो? आं एक्चुअलि फुटबल प्लेयार नङा, फुटबल नायनानै मोजां मोनग्रा। दिनै जेनेखि जोंनि क्लाबफोर हमनानै ला राइन' क्लाब आरो गुबुन आफादफ्राबो बेफोर जेनेखि जोलुरनि बादायलायनाय बेखौ गोबां जायगायावनो खुंनाय नुनो मोनदों आरो बियो जोंनि समाजनि मोनसे मोजां साइन। आरो बे जेनेखि जोलुर बादायलायनायनिजों लोगोसे गुबुन स्पर्ट्सनि इभेन्ट्सफोर बेफोरो जोंनि जेनेखि समाजनि जोंनि इयुथफोर बिथांमोनखौ मोजां लामायाव दैदेनलांनायाव निस्सय मोनसे बिहोमा होगोन। फुटबलनि बिथिङाव बुंनो थाङोब्ला जोंनि चिरां जिल्लाया भारत भुटान सिमना थानायाव हिसाबै इन्टारनेसनेल बर्डार हिसाबै जे भुटाननि मानसिफोराबो जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय दागगारियाव फुटबल गेलेफैयो। बे बिथिङाव माखासे जौगालु खालामनो हायोब्ला इयुन समाव माबा मोनसे मुलाम्फा जागोन बायदि नुहुरो नामा? फुटबल गेलेनायावल' नङा, गासैबो स्पर्ट्सआवनो जुदि जोङो गावखौनो बावसोमनानै जुदि गेलेनो हायोबा, मोजाङै जुदि जों गोसो होनानै गेलेयोबा माबा मोनसे जौगानाय फैया होननानै जों बुंनो हाया। बेहाय जोङो निस्सय जौगानाय लाबोनो हायो। जाबाय। जोंना राइन' स्पर्टिं क्लाब एन्ड लाइब्रेरि बिनि बानजायनायाव मोनसे राइन' क्लाब फुटबल ट्रफि टुर्नामेन्ट बेखौ जों होनाय जादोंमोन आरो बियो 26 सेप्तेम्बर 2021 इं मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैनि थारिखआव 11 अक्ट'बर 2021 मायथाइयाव बियो जोबफैबाय। दा बेवहाय फाइनाल गेलेफैनाया जोंना आर'नाइ दावहारु क्लाब एफसि चिरां, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय गुरु भाषा एफसिनि गेजेराव जादोंमोन। दा बेवहाय जों खेलाखौ नायनायाव मोनबाय जे मोननैबो हानजाया समान 1-1आव जोसनलायदोंमोन। दा बेवहाय उनावहाय रिफ्रेइमेन्टनि जेनिखि डिसिसन बे मथे ट्राइब्रेकार होनाय जाबाय आरो बेवहाय आर'नाइ दावहारु एफसि चिराङा देरहासार जानो हाबाय। जोंना डिसिसन मथे जोङो क्लाबनि डिसिसन मथे जोङो देरहानाय हानजानो ट्रफिजों लोगोसे 25,000 रां आरो जेननाय हानजानो ट्रफिजों लोगोसे 20,000 रां बेखौ जोङो हरनाय जादों। नोंथांमोननि क्लाबा बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि फुटबल बादायलायनायखौ होबाय थादों। नोंथांमोननि ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा बेफोरबायदि गेलेनानै जौगाखांनाय मोनदों नामा? नोंथांमोना बेफोरबायदि निस्सय मोनदों। खार'ना जाहैबाय मा, बे ओनसोलाव गेलेनाया गोबांथार इफेक्ट जाफैदों। मानोना बे ओनसोलनिफ्रायनो जों सासे PI जोङो दैथायहरनो हादों जेब्लानाखि BTC जादोंमोन बै समाव। बेनिफ्राय जोङो सासे बे क्लाबनि आन्दारावनो थानाय सासे लेबेन्द्र नार्जारि होननायखौ जोङो दैथायहरनो हादों आरो बिनि गाइडेन्सआवनो दिनै बे ओनसोलाव बियो कचिं होबाय थादों आरो गोबांथार डिस्ट्रिक्ट प्लेयार बेबायदि ओंखारहोनो हानाय जादों। गोबां समाव जोङो नुनो मोनो जोंनि सा ओनसोल बा चिरां ओनसोलावहाय गोबां गेलेग्राफोर एसे रोंगौथि गोनांफोर ओंखारबोयो, खिन्थु बै गोजौ लेभेलसिम थांनो हायालाबानो गेजेर ससेनिफ्रायनो बिथांमोना फैफिननाय जायो बा दावखोलांनो हाया जायो। माबा मोनसे खमि दं सानो नामा? बेहाय आं नैबेखौनो बुंगोन जे
ओनसोलनिफ्रायथ' जोङो थारमाने खेला मोजां गेलेहैनो थाखाय जोङो नाजायो आरो नाजानायनि गेजेरजों जायफोर गथ'फ्रा युथ्सफ्रा गेलेनानै एसे मोजांबो जाहैदों जाहैखांनायनि उनाव जोङो बै समसिमाव जोङो थारमाने एरियानिफ्राय जों बिसोरखौ हेल्प होनो हाया मानो होनबा बिसोरो गभर्नमेन्टनि आखायाव थाहैयो दा ओंखायनो बिसोरखौ गोजौ लेभेल आरो बिसोरनि स्टेटासखौ माबायदि लांनांगौ लांनाङा ओंखायनो बेखौ जोङो क्लाब हिसाबै जों खावलायनोसो सानो जायफोर गेलेगिरिफ्रा मोजां पारफरमेन्स खालामबाय बिसोरखौ जाहाथे गभर्नमेन्टआ टेकआप खालामनानै मोजां मोनसे सुबिदायाव जाहाथे होयो आरो बेफोरबायदि जुदि गभर्नमेन्टआ हायाब्ला नोङो जेखि मोजां पारफरमेन्स देखाया मानो बियो बेक जाफिनखागोन नोंथांमोना बेबायदि फुटबल बादायलायनायखौ सोरनिफ्रायबा मदद मोनदों नामा जोंनि नैबे दानि जेनाखि फुटबल ट्रफि होनाय बेहाय जोङो अलरेडि क्लाबानो एकदम गोसो गोनांखा आरो क्लाबानो बेनि प्रसेसखौ बानायो बेजों लोगोसे खेलाखौ एसे सामलायनो थाखाय माखासे नांदेरगौआव जोङो नैबे दानि खेलायावबो जोङो गोबांथार जोङो हेल्प मोनदों जोङो लकेल निफ्राय जागायनानै रन्जित बसुमतारी फरेस्ट एन्ड लेन्ड रेभिनिउ बिथांनिफ्राय जों जागायनानै लकेलनि OSD डक्टर सांग्राम ब्रह्म बिथांजों लोगोसे आरो जों जयन्त सार MLA बिसोरनिफ्रायबो जोङो गोबांथार जोङो दानि अनसुंथाइ एसे जों मोन्दों बेजों लोगोसे चेयारमेनफोर थाबाय दानि रुलिं गभर्नमेन्टनि बिसोरनिफ्रायबो जों मोन्दों बाजारनिफ्राय थाबाय जों बाजारनिफ्रायबो मोन्दों आरो लकेलनि मानसिफ्रानो जोंना ओरैबायदि इन्टारेस्टेड खालामदों जे जोंबो एसे होनि बे खेलायाव जोंबो एसे होनि जेरैखि जायाबाबो खेला होनायाव फासयनो नाङा लकेल युथ्सफोरखौ खेलानि फारसे माने जौगाहोनांगौ ओंखायनो जोंबो दं बे हिसाबै जोंनि दानि नैबे खेला जे सालायनाय बेवहाय जोङो जेबो प्रब्लेम मोनाखै जोङो गोबांथार हेल्प मोननायनि थाखाय माने लकेल बियो इन्टेलेक्सुवेलफोरनि हेल्पआव बे बुस्थुआ जादों होननानै जों सानो एक्सुवेलि जोङो सरकारनिफ्राय जेबो जों मोनाखैखौनो जों बुंथ'नांगोन मानो होनबा जोङो दानि गोदान जेनाखि सरकार बिटिआर सरकार बे सालायनाय जेनाखि दावबायसा बिथां बिनियाव जोङो मोनसे माबा होदोंमोन प्रप'जाल गथायदों जे स्टेडियामनि थाखाय अलरेडि एस्टिमेट जादोंमोन खिन्थु बेखौ जोङो मोनफुंनो हायाखै दाबो आरो बेजों लोगोसे जों बाखि जेनाखि EMGM दं जों बिसिनाव जेबो खावलायथ'वाखै दा लासैनो जोङो बेखौ जोङो खालामगोन स्टार्ट खालामलांगोन दा बेखौ स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो जोङो क्लाबनि माखासे पारफरमेन्सखौ देखायनांगौ होननानैसो जों सानो অতি আনন্দৰ কথা মই চিৰাং জিলা 2004ত ডিষ্ট্ৰিক্ট স্পৰ্টছ অফিচাৰ হিচাপে জইন কৰিছিলোঁ তেতিয়াৰ পৰাই মই ইয়ালৈ আহিছিলোঁ এই ৰাইনো ক্লাব তেতিয়াৰ পৰাই বহুত জাগৰিত বহুত ইনিচিয়েটিভ লয় তেওঁলোকে এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী আজি যে ফুটবলত বক্সিঙত ইমান আগুৱাই আহিছে বক্সিঙত আপোনালোকেতো জানেই ইণ্টাৰনেশ্যনেল লেভেলতো মেডেল আনিছে আমাৰ দুগৰাকী ছোৱালীয়ে তো সঁচাকৈ এইটো গৌৰৱৰ কথা কাৰণ এনেকুৱা ধৰণৰ ক্লাবৰ ইনিচিয়েটিভৰ কাৰণেই মানে এইখিনি সম্ভৱ হৈছে কাৰণ চিৰাঙৰ এইটো ঠাইখাজৰা অঞ্চলটো অতি পিছপৰা অঞ্চল ৰাস্তাও ইমান বেয়া ইয়াত আহিবলৈ ইভেন এতিয়াও বেয়া হৈ আছে কিন্তু তথাপিতো এই ভিতৰুৱা অঞ্চলত ইমান ধুনীয়াকৈ খেলৰ প্ৰতি আগ্ৰহ সকলো ৰাইজৰে আৰু বিশেষকৈ যিসকল ইয়াৰ ছিনিয়ৰ পাৰ্চন গাৰ্জিয়ানসকল তেওঁলোকৰ ইনিচিয়েটিভ যি ইউনাইটেড কৰি ৰাখিছে গোটেই ৰাইজক ল'ৰা ছোৱালীখিনিক তেওঁলোকক বিপথে যাব দিয়া নাই খেলা ধূলাৰ মাজেৰে এটা সৎ সংস্কাৰৰ মাজেৰে তেওঁলোকক আগবাঢ়ি যাবলৈ উপদেশ দি আহিছে সদায় নিজেও তেওঁলোকে নিজৰ সময় তেওঁলোকৰ লগত অতিবাহিত কৰিছে ইয়াতকৈ ডাঙৰ কথা আৰু কি আমাৰ গোটেই সমাজখনে যদি এনেকৈ আগবাঢ়ি যায় এওঁলোক ঠাইখাজৰা অঞ্চলৰ গাৰ্জিয়ানসকল বা ল'ৰা ছোৱালীকেইটা উদাহৰণ এওঁলোকৰ নিচিনাকৈ বেলেগ বেলেগ ঠাইতো যদি গাৰ্জেনসকলে এনেকৈ ইনিচিয়েটিভ লৈ ওলাই আহে তেওঁলোকৰ মূল্যৱান সময়ৰ অকণমান সমাজৰ কাৰণে উঠি অহা ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে দিয়ে তেওঁলোকক উৎসাহিত কৰে তেওঁলোকক গাইডলাইন কিছুমান জনাই দিয়ে তেতিয়াহ'লে আমাৰ সমাজত সঁচাকৈ বেয়া বস্তুটো নাথাকিব কেতিয়াও ল'ৰা ছোৱালী কেতিয়াও বিপথে নাযাব আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ বাইদেউ বিটিআৰ খেল বিভাগে আগন্তুক সময়ত নৰ্থ ইষ্টৰ এটা খেল পাতিবলৈ গৈ আছিল এইটো কিমান সঁচা আৰু মিছা এটা নৰ্থ ইষ্ট নহয় একচুৱেলি ইণ্টাৰ 6 শিডিউল ফুটবল টুৰ্ণামেণ্ট আমাৰ চিফ ছাৰে আগ্ৰহ কৰিছে আমাৰ মাজত গোটেই 6 শিডিউল এৰিয়াৰ মাজত এটা ফুটবল কম্পিটিশ্যন পতাৰ কাৰণে তেওঁ আমাক ছাজেষ্ট কৰিছে সেইমতে আমি প্ৰিলিমিনেৰী এটা হোমৱৰ্ক কৰিছোঁ আমি কি ধৰণে পাতিলে ভাল হ'ব আৰু এই 2 এদিনতে আমি ছাৰৰ লগত বহি পেলাই তেখেতে কি ধৰণে পতাটো বিচাৰিছে আকৌ এবাৰ আমি তেওঁৰ পৰা অনুগত হ'ম তাৰপিছত আমি ইয়াৰ কাৰণে কমিটি গঠন কৰা ভেনু সিলেকশ্যন কৰা বা পাৰ্টিচিপেটিং আদাৰ টিমছবিলাক যি আদাৰ 6 শিডিউল এৰিয়াবিলাকক
তেওঁলোকৰ টীমসমূহ ৰেডি কৰিবৰ কাৰণে তেওঁলোকক নিমন্ত্ৰণ দিবলৈ যাম তেওঁলোকৰ মানে সহযোগিতা তেওঁলোকে যাতে পাৰ্টিচিপেট কৰে সেই মতামত ল'বলৈ আমি আগবাঢ়ি যাম এনেকৈ আমি হয়তো খুব সম্ভৱ জানুৱাৰীৰ ভিতৰত খেলখন পাতিব পাৰিম কিন্তু ইয়াৰ আগতে আমাৰ আৰু এটা হোমৱৰ্ক আছে সেইটো হ'ল আমাৰ নিজা টীমটো BTRৰ টীমটো তৈয়াৰ কৰিব লাগে আৰু